सारा बेसेबां लाबखोब्रा थालिरखौलाय? थालिरखौ आङो एसे दाम लाद्रायदोंलै। बेसेबां बायखो? 350। ओमफ्राय बेसेबां फानगोन? आंथ' बेखौ दा टाउनावसो फानहैगोन नालाय 500सो लानोसै। शाबाश बेटा बहुत बढ़िया। बेफारनि खोथा ना। ठीक आसे ठीक आसे। आखाइ खरसायाथ' ओंखारनांगोन आरो बेखौ लांनानै हैनायाव बेसे टाइम दं बेसे मा दं। नोंथाङा लोगोसे मा मा फानबावो आरो? आंलाय आरो माथो फानबावनो सबजि बेफारि मैगं थाइगं दा जा मैगं ओंखारदों लेस्रि जिंखा फान्थाव भेन्दि पटल बिलाहि स्कस बायदि बायदि सामब्राम पियाज आलु हाइजें। नोंथाङा मुलाम्फाया माबायदि जागासिनो खोन्थानो हागोन ना? मुलाम्फायालाय आरो बेसेथो दिन हाजिरा दा 500 बाप्रे बांबा बिदिया। नोंथाङाथ' साथाम हिनजाव फिसिनो हागोन बायदि मोनदों 500 थाखा मोनोबा। हिनजावखौथ' आंनो नांथ'लिया र'। जथेस्थ' जाबाय खासियानो। ओमफ्राय इन्टारभिउखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। ओइ जाम्बा जाम्बा बुंलै।